बे आं फिसौखौ आरो बिहामजोखौ माजों जाहोनो माजों फिनो मा बुंबावनो दिनै गाबोननि जोंनि बर' हारिनि अबस्थाखौ सानब्लानो माने बोरखांनाय फैयो मोदोयो गाबनो ओंखारो दुखु मोनो दाय गैयालासिनो बेफोरबायदि गावथारजाबाय थानांगौब्ला बुथारजाबाय थानांगौब्ला जेलफ्राव जुदि जोंनि बर' हारिनि सेंग्राफ्रा बेफोरबायदिनो आलाय सिलाय जानांबाय थानांगौब्ला मा जाबावगोन जोंनि बर' हारियालाय बेफोरबायदिब्ला जोंनि बर' हारिया जोबस्रांनो थाखाय बेसे गोबाव दिनै गाबोननि जोंनि बर' हारिनि राजखान्थि बेफोरनि सायाव जों एसेबो जों फोथायनाय लानो हालिया मानोना बिसोरो जोंनि दिनै गाबोननि राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गाव गावनि मुलाम्फानि थाखायल' गाव गावनि मासिफोरनि थाखायल' गाव गावनि नामफोरनि थाखायल' दिनै राजनिति खालामसै जोंनि गेजेराव फैयो मिटिं खालामो केम्पिं खालामो गोबां बाथ्रा बुङो मोजां मोजां नाथाय बहा जोङो जेबो आसाखौनो खालामनो हाला दिनैसिमबो जोंनि बर' हारिया दाउसा मावरियाफोरबायदि अननाय गैयै बुथार जागासिनो दङ खास्रि बिस्रि दिनै 15-16 दिननि सासे उन्दै गथ'खौ लानानै सासे बिमाया माबोरै थांनानै थानो सोर बिमाया सहायनो हानो 16 दिननि गथ'खौ बेफोरबायदिनो जों गोबां साननो लुगैया सम जाबाय जोङो जिरायनानै थानायनि सम नङा बे समा जोङो जुजिनायनि सम नंगौ दिनै गाबोननि बोथोरा टेक्न'लजिनि बोथोर साइन्सनि बोथोर दिनै नैबे मुगायाव जोङो सिलाय गुलिजों जोङो जुजिनो हाया सिलाय एबा गुलिफोरजों जुजिनानै जों गासैबो बिथिङाव जोङो देरहासारजोबनो हाया जोंनि गासैबो मोननो लुबैनायफोरखौ जोङो मोनफुंजोबनो हाया जोङो बे समावहाय जोङो खर'जोंसो जुजिनो नांगोन नाथाय दिनै गाबोननि जोंनि लाइमोनफोरखौबो मा बुंनो सानफ्रोमबो लोंनाय जानाय दांदुखालिफोरजों गिदिंनानै थायो समखौ बारहोहरो बबे समाव मा मावनांगौ दिनै गाबोननि जोंनि लाइमोनफ्रा बेफोरखौ मिथिला फुङाव ओंखारलाङो मोनानानैसो न' लायो माब्ला जानांगौ माब्ला फरायनांगौ माब्ला कलेज स्कुलफ्राव थांनांगौ बेनि जेबो टाइम टेबोल गैला बिदिब्ला जोङो जोंनि बर' हारिखौ बोरै गोजौआव लांनो बेफोरबायदि खैफोदनिफ्राय जोङो जोंनि हारिखौ माबोरै गोजान खालामनो हागोन माबोरै जोङो गुबुनफोरबायदि गुबुन जौगानाय हारिफोरबायदि जोङो जोंनि बर' हारिखौबो जों माबोरै गोजौ फारसे लानानै थांनो हागोन बेफोरनि थाखाय साननो सम फैबाय दिनै आसाम सरकारा जोंनि बिटिसि सरकारखौ बाहायबोगासिनो दङ सिगांनि समावबो बाहायबोदों आरो दिनैसिमबो बाहायगासिनो दङ सानदोंमोन सरकार गोदान फैगोन बिटिसिआव मोजां जागोन एसेब्लाबो जोङो फोथायनाय लाखिदोंमोन जे जोंनि गोदान सरकारा जोंनि बर' हारिखौ राइट्स लामाजों लांगोन राइट्स लामाजों दैदेनगोन नाथाय दिनैसिमबो जोंनि बिटिसि सरकारा जोंनि बर' हारिनि सरकारफ्रा राजखान्थिगिरिफ्रा भारत सरकार आरो आसाम सरकारजों दिनैसिमबो दैदेनजागासिनो दङ दिनैसिमबो बोबथिंजागासिनो दङ दिनैसिमबो थगायजागासिनो दङ जुदि जोङो जोंनि हायावनो जोंनि जायगायावनो जुदि जोङो गुबुननि आथिं सिङाव थानांगौब्ला अब्लालाय सरकार जानायनि मा लाब बिनिखायनो साफ्रोमबो फरायसाफोर साफ्रोमबो उन्दै आरो गेदेर थाखोआव फरायनाय फरायसाफोर बाथ्राया गेलेनायनि बाथ्रा नङा बाथ्राया साननायनिसिम
साननायनिसो बाथ्रा, जुजिनायनिसो बाथ्रा, जुजिनायनिसो बोथोर। नंगौ, दिनै गाबोन जोङो मिथिगौ जोंनि नर्थ इस्ट इण्डियायावहाय जाय हारियाव हाथियार दैग्रा आफाद गैया बे हारिया फ्रिदम नङा। बेखौ बुङोब्लाबो एसेबां गोरोन्थि जाद्रायनाय नङा। बेनिखायनो आं बुंगोन दिनै गाबोन नर्थ इस्ट इण्डियायाव जाय हारियाव हाथियार गैग्रा आफाद गैया बे हारिया बयजोंबो गादबजानाय, बयजोंबो थगायजानाय, बयजोंबो नेवसिजानाय, बयजोंबो मुगैजानाय। बेनिखायनो जोंनो हाथियार दैग्रा आफादखौबो जोंनो नांथारगौ। बेनिखायनो जायफ्रा हाथियार दैनो सम दङ बिसोर हाथियार दै, आरो जायफ्रा फरायफुबाय थादों बिथांमोना फरायनायखौ नागारनानै माब्लाबाबो हाथियार दादै, नङाब्ला नोंथाङा सानसे उनदाहा खालामनो नांगोन। नैबे बोथोरा साइन्स एन्ड टेक्न'लजिनि बोथोर, बादायज्लायनायनि बोथोर। नैबे बोथोरावहाय नोंथांबायदि फरायसा जोंनि बर' हारिनि गेजेराव नांगौ। नोङो सानसे देरनानै, नोङो सानसे गिदिर फरायनानै, नोङो सानसे हारिखौ नोंनो रैखाथि होनो नांगोन, नोंनो बासायनो नांगोन, हारिनि गेजेराव नोंनो गसंथानो नांगोन। बेनिखायनो जोंनो फरायसाया जोबोद इम्परटेन्ट, जोबोद गोनांथार। बेनिखायनो फरायनाय नागारनानै राजनितिक बेफोरबायदिनो माबा मोनसे आफाद, बेफोरबायदिनो गुबुन गुबुन बिथिंफ्रावहाय गोसो दाहो। फरायग्राया फरायबाय था आरो सोमावसारग्राफ्रा सोमावसारबाय थागोन। जोंनि खामानिया मोननैबो समान समान खामानिखौ जोङो लांफानो हानांगोन, अब्लासो जोङो देरहागोन। बांद्राय गोलाव बुंनो सानासै, मानोना भिडिअ'बो गोलाव जायो। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। थेंक इउ भेरि माच। लोगो मोनगोन इयुननि भिडिअ'। बाय बाय।